आच्छा बारु थाइबानि लारु नोङो एमाव राजानो खोन्थानायमोन नामाब्रा? सार आं खोन्थायाखै एमाव राजानो। होमबालाय बोरैथो एमाव राजाया आं फैनाय हटेलाव फैखो? नों खोन्थामाराखैना? आंनि सायाव फोथायनाय लाखि सार। आं नोंथांनि गलाम। नोंथांनि बारगा खामानि मावनो हाया आं। है माने गलाम जालाबायनांगौ जाखोब्रा? नोंबो डिउटिसो मावदोंना। आं दा एमाव राजाया आङो बेवहाय रुमबां एक्ट्रेसखौ लोगो हमनो फैनायखौ बोरै मोनथिनानै बिसिम फैखो बेखौसो आंनो नांगौ। दा आं नोंनावसो सोंदोंसो दा। सोंनायखौ एसेबां बिदि साननाङा मिथिबाय? आं खोन्थाथाराखै सार। बिथाङा आंनाव सोंबाय थादोंमोन। होमबाबो आं खोन्थायाखै। एमाव राजाखौ बिथां सिथां होनलायलायनाङा। जियानो जादोला थां गारिखौ दिहुनहैदो। येस सार। आच्छा बारु थाइबानि लारु माला थांगोन नों न'आव? दसे उनाव थांनोसै आफा। आं सिख्लाखौ लोगो हमनानै थांसै नामा? सोरखौ? मा सोरखौब्रा? रुमबां एक्ट्रेसखौ। साला बोरमा गथ'आ आंखौ रुमबां एक्ट्रेसखौ लोगो हमनो फैदों होननानै मोनथिमारदों ना मादोंब्रा? आफा आंबो नोंनि फिसालासो। नों रुमबां एक्ट्रेसखौ लोगो हमनो फैमारदोंना फैमाराखै बेखौ आङो नागिरथारगोन। बेनिखायनो आं रुमबां एक्ट्रेसखौ लोगो हमनो फैदों होनफ्लाबा आइथानि। ओमफ्राय आफा मानो गसंनानै थाबाय थाबावखो? नोंहा ड्राइभारा गारि दिहुनहैबायना? बेफोरलाय जागोन। ओमफ्राय नों माला न'आव थांगोन? नोंनि उनाव थांगोन आफा। दसे बेवहायनो आङो रुमबां एक्ट्रेसखौ नेबाय थानि। रुमबां एक्ट्रेसआ बाथरुमाव थांदों। साला रुमबां एक्ट्रेसआ बाथरुमाव थांदों? बेथ' न' फारसेसो ओंखारलांदों। ना रुमबां एक्ट्रेसआ एमाव बेथाजोंबो लाइन मारियोब्रा? आफा बांद्राय सानखोलाय सानबाय थानाङा। थांदो। न'आव माबार थां मिथिबाय? अके। आइहो माथो नोंसोरसो? ओइला जामाइला दुमफाव लोदो बुसाव बबेनिफ्रायलै? मोनसे अफिसाव इन्टारभिउ दङमोन बेयावहायनो फैदोंमोन आं। ओमफ्राय नोंसोरलाय मा खालामदों? आंबो मोनसे मिटिंआव फैदोंमोनलै। फिल्म शुटिंनि? फिल्म शुटिं? औ नोंखौ आं रुमबां एक्ट्रेसजों नुदोंमोन ना। रुमबां एक्ट्रेसजों नुनायखाय आं नोंखौ फिल्म शुटिंनि माबाफोर खोथा दङ खोमा सानदों आरो। बाह मोदोमनाय बिबारखौ सिखोमानो हाया होननानै बुंनाया बेनो आफा। आरो सैथोखौ नों जेसेबांखिनि मुहिनि बान होनानै नोङो लाखुमाया माने सानसेबाबो मिथिखायो। नोङो रुमबां एक्ट्रेसखौ लोगो हमनो फैमारदोंमोन। दिनै रोखा जामारबाय। आयौ आं खोन्थानाङामोन नामासै? बिदि नङालै। मा बिदि नङा आफा? मा बिदि नङा? नोङो बेसेबां गावनि गोसो बायदि मावगोनलै खामानिखौ? नों बेसेबां थगायनो हायो बेखौसो नायगासिनो दंखायोमोन आं आफा। बे बैसोआव आंसो सिख्लाफोरजों बेरायनांगौमोन, रंजानांगौमोन। नाथाय नोंहासो। नोंनि थाखायनो आंहा लासिंसिं जाबाय मिथिबायना? नोंनि थाखायनो आंहा सिख्लाफोरजों गोसो थोजाया। दिनै नोङो सिख्लाफोरजोंबो लाइन मारिनोबा बा न'नि खामानिखौ दोनथ'लायनानै फैलायगोन। नोङो सिख्ला लोगो हमफैलायगोन। आंनोबा जुथा 20,000 निखौनो बायना होनो हायाखै। माबायदि बिफालै नोङो? माबायदि बिफा? दोद एमाव बेथा भाइराल जालाबायगोन दानो। थुदो न'आव थांनोसै मोजां खोन्थानोसै नोंनो आङो जाथायखौ मा जाथाय जादों। नों जेसेबां मस्ला लगायनानै आंनो खोन्थायामानो आं फोथायनायाव गैला आफा। फोथायनायाव गैला। गुबुन खेत्रआव फोथायबाबो नोंनि बेफोरबायदि आखलखौ आं फोथायालै। बाइकआव गाखोफै। आंनो लानानै थांफागोन नोंखौ न'आव। आं सासे मन्थ्रि जानानै बोरै बाइकआव गाखोनांगौ जाखोब्रा? आङो गारियाव गाखोगोन ना। फोथायनाय गैथारा आंहा नोंखौ। ड्राइभारा कारखौ हारसिं सालायनानै लांथों, नों बाइकआव गाखोफै। आंनि मेगननि नोजोरनिफ्राय आं नोंखौ गोजानाव दोननो गोसो गैया। मिथिगौ ना आफा? नोंनि बिदि फाल्थु आखलाव आइया बेसेबां दुखु मोनगोन। एमाव बेथा आङो रावजोंबो लाइन मारियाखैलै। मिटिंसो दङमोन बेवहाय लोगो मोनदोंब्रा आङो माबाखौ रुमबांखौ। थगायनाङा होनदों। नोंखौ आं बेसेबां बुजायनांगौलै आफा? मानि आंबो नोंनि जादों होननानै। नोंनि जाबा मालाय माथो जानो? आं नोंनिनो फिसाला मोनजाखानांगोन। नों आंखौ खांबाय जेब्ला, मानसि बानायबाय जेब्ला नोंनि दायथ'खाना आफा। आरो नोंनि जादों होननानै नोंनि फिसा होननानै आं नोंखौ जेबो बुङालासिनो थानाङा बेबो नङाना। मानो होनोबा आं आइनिबो फिसाला। आइखौ दुखु होयोबा आंबो बोरैबा मोनफायो। आरो नोंनि आखला समाज फोसाबनांगौआ गावनि माबा बिखौल' सानबाय थाबा जाया ना आफा। गावनि बिफाखौ बिदि धमकि होनो लाजिया नों? आं लाजिया। बेबायदि समाव आं लाजिनानै मा खालामनो? नोंनि थाखायनो आंहासो मान सनमान जोबसिगोन। मालाया फिसालानि थाखाय मान सनमान जोबोबा आंहा बिफानि थाखायसो। बाइकआव गाखोफै। आयौ खोन्थाना होनानै बिदिसो जाबाय होमबा? जायखि मस्ला मोना। हिनजाव थाखानानै गथ' गथाय थाखानानै मालाय हिनजावजों मालाय सिख्लाजों लाइन मारिनाया मोननांगौ बिदिनो। हगारो नोंना आंखौ? नोङो बाइकआव गाखोआगौ माने हगारनायाव गैया। नोङो बाइकआव गाखो, नोंखौ न'सिम लानानै थांगोन आं। माबा गाखो। आबा दुमफाव थेंक इउलाय नोङो थिग समावनो आंनो खोन्थाफैनायनि थाखाय। नंखायखौ मा बुंनो आरो आङो जेखौ नुदों बेखौसो खोन्थादों आरो ना। आंखौ गाज्रि मोननाङा दे अमा राजा। बारा मोजां जायाखैब्रा दुमफाव बिदि एरलु एरला होनो हाया। आं एराखैहाय मा। बे आफानि खोथाखौ लानाङा। बेयो मानसिया बिदिनो फौसौलियासो। बाइकआव जिरायनोबा जिराय, नङाबा दावराव दावसि खालामगोन आं। अमा राजा आंखौ गाज्रि मोननानै लाब गैयाहाय। आं मेगनजों जेखौ सैथो नुदों बेखौसो खोन्थादों दा। आंथ' मिन्थियामोन ना। आंथ' गाज्रि साननानै जेबो बुङाखै। नोंखौ गंसे गारियावनो रुमबां एक्ट्रेसजों ज' गाखोलायनायखायसो आङो माबाफोर खामानि दं खोमा साननानै होनदोंमोन दा। आइला गंसे गारियाव जमा गाखोलायबावदोंसो। आरोबा मा मिन्थिनो बाखि दङलै बिफा? दिनैबा हले गला नोङो बिफा गला। साला सासे मान गोनां मानसिखौ बिदि होननो हामा। बेनिसो आं नोंनि बिफासो। आफा नोंखौ आं दाबो मान होयो, सनमान होयोब्ला। नाथाय नोंनि आखला बोरैबा आं नोंखौलाय बोरै मान होनांगौ जाखोब्ला आफा? बेनिखायनो सिरि था आरो आंनि खिथुआव बाइकआव गाखोनानै जिरायनानै था। आरो जेबो बुंनाङा नोङो, नङाबा आं बांसिनसो रागा जोंगोन। दे होमबालाय आबो दुमफाव थांनोसै। थांदो। हेलौ गारिखौ नोङो जोंनि उन लानानै फै। आफाया आंजों बाइकआव गाखोफागोन।
खोथाखौ बुंनानै होबाबो दायानो जायो आंलाय मा मिथिगौ अमा राजाया जे बे सिख्लाजों माबा मोनसे सोमोन्दो दङ होननानै आंथ' फिल्म स्टुडिय'निसो खामानि थानो हागौ सानदोंना जोंफोरनि गोसोआ मोजां नालाय गासिखौबो मोजां सानो बेखौनो आंखौसो दाय जाबाय थौ दे लोगो थांनोसै थौ आंना बर'ना गुवाहाटियाव फैनाया साननैयानो जाबाय मानो लोगो हमाखै बियो आंखौ उनाव लोगो बिनि रुमाव थांनानै सोंहैनि बियो लोमजाबायनानैसो दङ खोमा थौ एमाव बेटा नों आंखौ लासिं सिं खालामनाङा मिथिबाय ना जेराव मेरावनो नों आंखौ बायदिसिना बुंलाबायनाङा आफा नोङो आरोबाव आंखौ होननानैसो लाबावदों मानि बायदि आं नोंनाव लाजिनाय गैया होननानै खमसे खम लाजिनायथ' गैया नाथाय अननायथ' थानांगौ ना अननाय लाजिनायबो गैया बिदि मानसि जासिगोन नामा नों आफा जोंहानि आइया बेसेबां दुखु मोनगोनलै नों मालाय सिख्लाफोरजों लाइन मारिबाय थानाय आसलथे मा जाखांबाय थायोलै आफा नोंहा मानो एसेबां सिख्ला नांगौ जाबाय थायोब्रा आंलाय बे रुमबां एक्ट्रेसजों मोनसे खामानिनि थाखायसो फैदोंमोनब्रा ओमफ्राय नोङो बुंबाय बा रुमबां एक्ट्रेसखौ लोगो हमनो फैदों होननानै बेनिखायनो आं जेबो बुंनो हास्लाबासैब्रा नों आंखौ बुंफ्लानाङाब्रा आफा आं नायदोंसो दा नोंखौ आं दाउटसो खालामबाय थाखादोंमोन रुमबां एक्ट्रेसजोंनो फैमारदों खोमा होननानै बेनिखायनो आं रुमबां एक्ट्रेसजों फैदों होननानै बुंदों नों मा सानदों आफा नों जेरै आंबो एरै मिथिबायना नोंनि थैया आंनावबो दङ नों जेसेबां आंखौ थगायगोन ना आफा एसेबांनो आंबो आइडिया मोनबाय थागोन आं नोंखौ बारे बुंबाय थादों आफा बांद्राय फालतु जानाङा मोजां लामायाव थांदो रायजोफोरनि मोजां खामानि मावदो बास आरो मा नांगौलै नोंनो रायजोफोरनि खामानि मावनानै नों गोजोननाय लाफा गोजोननाय मिथिबायना नों बेवहाय थास' फाग्लाफोर बायदि मालाय सिख्लाफोरजों मालाय बर' एक्ट्रेसफोरजों बिदि लाइन मारिबाय थानाङाब्रा बिदि नङालै सिरिथा दिनैफ्राय नोंनि टाइम टेबोलखौ आंसो मेनेज खालामसिगोन दे आफा नों बांद्राय फालतु जाबाय बोरायसिन बांसिन दुस्त जासिनसो जालांगासिनो नोंखौ आंनि बिफा होननानै एसे अनबाय आरोना आंनि आइनि हौवा होननानै नङाबा नोंखौनो बिराद गाज्रि एक्सप'ज खालामगौमोन आं मिथिबाय बेनिखायनो आंनि खोथाखौ ला सिरि खामानि माव आरो इलेक्सन गेलेनांगौ नोंहा एमएलएनि फालतु फाल्टा नङा नोंनि गांनाय उखैनायखौ ज्राब दोनथ' समाजनि हाबा मावनायखौ गोसो हो मारै साला आं फिसाला जानानै नोंखौसो बुजायबाय थानांगौ आं बे बैसोआव मा खालामनांगौमोन नामा मिथिबाय बेरायनांगौमोन आङो फुजा मेला नायनांगौमोन गैया नोंखौसो सानखुमाबाय थानांगौ जाबायना आं आफा आंनि बिफाया सोरजों मा खालामखुमागोन सोरजों मा जाहैगोन बेखौसो नोजोर होबाय थानांगौ नामाब्रा आफा बिखौ खनसे खुब ओगारगारगोन आं बिफाखौ बुनो हामो नामा गाज्रि बुनाय नङाब्रा माने बुजियै मानसिफोरखौसो बुयोना मास्टारफ्रा बिदिसो बुजायनांसिगोन नोंखौ जानायनि नङा आरो दिनैनि दिनाव नों आंखौ उल्टां फाल्टां होनबाय थाङा मिथिबायना सिरि बाइकआव गाखोनबा गाखो आंलाय बाइकआवनो दंखायो माथो सिरि जनानै था नोंनि बेफोरबायदि थगायनाय रावखौ खोनासंनो गोसो गैया आं सिरि दा बे गिख' फादुरा एन्टनिय'नि थाखायनो एसेबां दुखु खालामबाय थादोंना बियो आच्छा जोंलारि एसेबां मोजां हादर दङ बेफोरनि मादाव नोङो मानो जापानखौसो सायख'खो आंना एसेबां मोजां हादर दङ बिनि मादाव नों मानो जापानखौसो सायख'खो मानो होननानै बुङोबा बिनि मोनसे बिराद इन्टारेस्टिं काहानि दं आरो बेनि सायाव आं एनिमे नायनानै जोबोद मोजां मोनो आच्छा जापान हादरा आंनि गोसोखौ माबोरै बोनो हादों होननानै बुङोब्ला बेनि जाहोनानो जाबाय कामिशिराटाकि स्टेशन जाय स्टेशनखौ जापानिस गभर्नमेन्टआ बन्द खालामनो नागिरबायमोन मानो होनोब्ला बे स्टेशननिफ्राय रावबो पेसेन्जार थांलाय फैलाय खालामनो गैयामोन दंमोन सासेल' हिनजावसा जायनि मुङानो जाहैबाय काना हारादा बियो सासे फरायसामोन बै समाव काना हारादाया हाइ स्कुलनि सासे फरायसुलिमोन आरो गावनि जायगानिफ्राय बै हाइ स्कुलसिम थांनो गंसेल' ट्रेन दङमोन आरो जाय ट्रेना बन्द जानो नागिरदोंमोन उनाव जापानिस गभर्नमेन्टआ बे खोथाखौ मिन्थिनानै बै हिनजावसानि थाखाय ट्रेन स्टेशनखौ बन्द खालामालासिनो अदेबानि बे हिनजावसानि स्कुलनि टाइम टेबोल हिसाबै स्टेशनखौ बिसोरो खारहोबाय थायो सानसेयाव बे ट्रेना खेबनै खारोमोन खेबसे फुङाव आरो खेबसे बेनि स्कुल जोबनायनि उनाव आरो पेसेन्जाराबो बे हिनजावसायाल' जायोमोन थिग बिदिनो बे ट्रेना 2016 मायथाइसिम सोलिबाय थायो जेब्लासिम बियो गावनि ग्रेजुएशनखौ कमप्लिट खालामा जेब्ला काना हारादाया गावनि ग्रेजुएशनखौ कमप्लिट खालामो अब्ला जापानिस गभर्नमेन्टआबो बे ट्रेनखौ माने स्टेशनखौ बन्द खालामो आच्छा बेयो रियेल स्टोरीसो आरो बे रियेल स्टोरीनिफ्रायनो आं ओरैबायदि इन्सपिरेसन मोनबाय जायनि थाखाय आं दिनै जापानाव फरायनो खाबुबो मोनबाय अके थिगौना जापानाव सिभिक सेन्सआ ओरैबायदि मोजां नोंथ' नुखाबायानो जानो हागौ ओरैबायदि डिसिप्लिन आरो बेफोरबायदि जापानिस सिभिक सेन्सखौ आङो अनलाइन गोबां फरायबोनो मोननानै नुबोनानै आंनि गोसोआ हांखुर जानायलाय आं जापानाव फैनो हर सान सिमां नुबाय थाखायोमोन होमबालाय नोंनि सिमांखौ जाफुंहोदो मानोथो गाबलु गाबला बेलाय गाबाखै माथो आं जेखौ नुदों बेखौसो बुंदों आरो बेफोर फिथाइ सामथाइफोरखौ सोर जागोन जादो नोंखौलाय इसेबां बुरजा बायनो सोर खोन्थानाय दे बानलु बेदां मा गारहरनोसै होमबा गारहरो नामा जागोन आं होमबालाय माखौथो नायबाय थाखो जादो बानलु बेदां नों बोरै मिथिगो दे बे चिप्सआ आंनि फेभरेट फ्लेभार होननानै नोंनि फेभरेट होननानै लाबोआखै आं जायखिजाया 7-11आव नुबाय लानानै फैबाय मिथिगौ ना आं जापानाव 7-11आव हाबबा बेखौल' बायो जोबोद गोथाव मोनो आं होमबालाय जादो नोंलाय जाया आंनाव सोंबाय थानाङा गावबागाव जा बानलु बेदां फावगारिया माबायदि दं
आरो दुलुर मोना मा आं बिसोरनि सुखिदार नामा? गावबागाव खबर लाहरबानो जाबाय। बानलु बेदां फावगालिया नोंनि जेवजा नोंनि बिनानाव बे हिसाबैथ' नों आंनो खोन्थानो हायोना? गोसो गैया आं गुबुननि खोथाखौ खोन्थानो। आं बिसोरनि खोथाखौ खोन्थानो आङो जापानाव फैयाखैथ'। अब्लालाय मानोथो फैदों? नोंखौ नायनो फैदों होननानै बुंबा नों फोथायगोन? नोंलाय आंखौलाय मानो नायनो फैनांगौ जाखो? नोंहा जापानाव बेरायनो फैदों आरो। बादो बेफोरखौ। अके। आच्छा मोनसे खोथा, आं नोंनि पार्सनेल खोथाखौ सोंनो साना, अब्लाबो फंसे बाथ्रा सोंनो सानदों आं। मा बाथ्रा? एन्टनिय'नि सायाव नोंहा माबाफोर लोरबांथि दंबावो नामा? बेनि फिननायखौ आंनो होआबाबो जागोन, होमबाबो ओरैनो सोंबाय आं। आच्छा जेबो नङा दे, मा जानो गोसो जादों आंनि सिगाङाव बुंबानो जाबाय। एफा बुरजा बुस्थु जानानै आरो मा जानो लुगैबावनो आङो? बहाबाफोर जुमाय मोनलोंगोन ना बेवहाय? जुमाय? औ, लकेल जौ। आङो जौनि आइडिया गैयाहाय मा, आरो आं जौबो लोङा। नोंखौ जौ लोंनोबो समाया। ओमफ्राय नोंहालाय मानोथो जौ लोंनो गोसो जाखो? ओरैनो जापानाव फैबाय जेब्ला खेबसे लकेल जौ लोंनानै थांनोसै मा जायो। ओमफ्राय उनाव नोंसानि न'खरनि मानसिफोरा आंखौ रायहरथोंसै जोंहानि फिसाला बानलु बेदांखौ मानो जौ लोंहोनाय होननानै। आं हले रायजानो हाया, आरो आं जौ लोंग्राबो नङा। अके बांद्राय इमोसनेल जाबाय थानांला। नै डाइरेक्ट स्न'आबो गोलैलायबाय। आच्छे आङो बानलु बेदांथ' थांनोसै होमबा। माबा मोनसे जानानै थांखादो आरो हस्टेलाव। बे जोंनि हस्टेल खाथियावनो इन्डियान रेस्टुरेन्ट दंखायो, बेवहाय थांनोबा? मानो नांगौ आंनोलाय इन्डियान रेस्टुरेन्टखौलाय? एफा गोजानाव फैनानै गावनि इन्डियानि बुस्थुखौसो ट्राइ खालामनोसै होमबा आङो? बेनि थाखाय फैयाखैना आं, बेनिखायनो जापानिस रेस्टुरेन्टाव लानानै थां। गावनि जायगानि बुस्थुखौलाय आंलाय ओजों थांबाबो मोनजाखागोन। जागोन दे जागोन। नोंहा ओरैनोबा टफिबो गानाखै आरो स्वेटाराबो नोंना गोबाथार। थुदो जाहैनोसै अबावबा गुदुं गुदुंनो। अके। बानलु बेदां मानो जिरायबाय थाखो? सिखारदो, बे बुस्थुफोरखौ आं सोनोसै। आच्छा नों मानो साथा लाफाया? बे वेदाराव नों गोजांनाय मोनाखै? जेबो गोजांनाय मोनाखै आं। नों बायनानै लाबोनाय गस्लाया इसिबां मोजां, गुदुंथार। आरो नांगौबा बुंबानो जाबाय। नाङा माथो, एफा जेव जेव बुस्थु आंनो। न'आव सोर दं? ओंखारबो माबार। सोर नोंलाय? आंखौनो सिनाया जालायबाय। आं सन्थला। नोंसोर मा सानदों जों दुखिया मानसिफोरखौ? जों आबाद मावना जानायफोरखौ? जों दुखिया जानो हागौ, नाथाय जोङोहा ओंखाम रसा नाङा। मा जादों खोथाया, मा जादों? मा जादोंसो होननानै बुंदों? आंनि माइखौ मानो सावनानै होनाय? नोंनि माइखौ सावदों? सोर सावदों नोंनि माइखौलाय? नोंसोर सावदों, नोंसोर। जोंहा मा पाप मावनायनि एसेबां साजा होदोंलाय? हाया आङो माइ गायदों, आबाद मावदों। नोंसोरा मानो मेगन आलौदों? खोनासं, नोंखौ ओरैनो फोरमान गैया मा गैया दाय होनाङा। नोंलाय मानो नोंसोरनि माइ दुब्लियावलाय अर लगायहैनांगौ जाखो? जोंनाव इसेबां टाइम गैया। दस्ते, खोनासं, आंहा बे जोनोमाव रावजोंबो सुथुर गैया। आंखौ नोंसोरो गादबनानै दोननो सानथारबाय नामा? आंबो आबादारिसोलै, आबादारि। रावनिबो सिखाव खावाखै। जोंहाबो गावबागाव खामायनो हानाय सोलो बोलो दङ। खाफालाव गैया जोंहा माहाजोन जानायनि, नाथाय जों दुखियाबो नङा, रावनिबो गेजेनबो नङा। मानो आंनि माइखौ सावनाय? मानो? खोनासं, आं नोंनि माइखौ सावाखै। आरो नोङो बमब्रमा, नोंनि लोगो नङा होमबा बियो? आंनिनो लोगो। सन्थला, एसे रागाखौ खम खालामलै। दिनै रागाया खम जाया आंना। मानो होनोब्ला बिसोरो दिनै आंनि बिफांनि रोदाखौ जावफायदों, दानफायदों। आंनो बिनि फिननाय नांगौ, फिननाय। मानि फिननाय नांगौ? नोंसोरो जोंहानि न'खरखौ गादबनो होननानैसो समायखेरा लाखाबाय नामा? जायनि थाखाय दिनै आंनि माइ बारिखौ सावनानै होदों नोंसोर। नोंनि माइ बारिखौलाय जोंलाय मानो सावलाबायनांगौ जाखो? जोंहा जानोनो गैया ना लोंनोनो गैया? नोंनि माइ बारि बे नंखायखौ नोजोर होनो। खोथाखौ सामलायनानै बुं। दस्ते, माब्रा दस्ते, दिनै आंखौ जेबो बुंनाङा। नोंसोर आंखौ किडनेप खालामबाय। आंनि फिसाजोखौबो नोंसोरो बुथारनो नागिरबाय। दिनै जोंनिफ्राय मा लाबावनो लुबैबावखो नोंसोरलाय? जोंखौ खस्थ' होदों। जोंनि मावनायनि फिथाइखौबो नोंसोर लस खालामना होनो सानबाय। नाथाय जोंथ' नोंनि माइ बारिखौ सावाखैना। औ, मा जानला मानला बुंफैलाबायदों? नोंहाबा सोरजों सावजाखो? ना गावहासो सावनानै लाखो? मा होनदोंलाय? मा होनदों? दस्ति, आं माइ सावनानै लानो? आं माइ सावनानै लानो? मा सानदों नोंसोरो? दिनै
दासिमबो नोंसोरो जोंजों जुजिनो नागिरदों आरो जोंजों जुजिनायनि सिगां गावनि फिसालाखौ नायग्रोब्रा मानो बेफोरबायदि जोंनि खस्थ'आव नोंसोरो दै लखबना होनो नागिरखो नाथाय जोङो माइखौ सावनानै होआखै बे खोथाखौ माबोरै बुजायगोन नोंलाय मानो माइ सावलाबायना हैनांगौ जाखो दाय गैया मा गैया जोंखौसो दाय लगायनो नागिरदों फोरमान दंबासो खोथाखौ बुं आंनाव दिनै फोरमान गैया अब्लाबो आंनि नखरनिफ्राय गोजान जा रागा जोङोबा जों आबादारिफोरनावबो थैया गरम जायो मिथिबाय गावनि आबादनि थाखाय जोङो दावहाबो नांनो हागौ जों थैनाबो थांनो हागौ मा खालामो खालामै थां नाथाय नोंनि माइखौ जों सावाखै बंब्रमा लानानै थां बेखौ नङाबा जोङो गेटनि बाहेर खालामहरनो बारा गोबाव गैया थांगोन आं थांगोन नाथाय नोंसोरनि आखाइ दङब्ला आं नोंसोरखौ गारा आरो बे पापनि साजाखौ नोंसोरबो लानांगोन सानसेबाबो नायबाय था मिथिबाय ना नैबे सनथलानि साव मिथिबाय ना सनथलाया साव होदों जुदि आंनि माइ सावनायाव नोंसिनि आखाइ दङ नैबे सासे गोग्गो मानसिनि गोसोनि साव नोंसोरनाव नांगोन मिथिबाय नोंसोरबो सानसे आं बायदि गाबनांगोन आं बायदि जानांगोन खोथाखौथ' आं जेबो बुंनो हाला नाथाय सनथलानि खोथाखौबो साननानै नायदो बेहा बिराद दुखु जानानै दं होमबाबो जोंखौ बेफोरबायदि दाय होफैनाया मोजां जायाखैना अब्लाबो सनथलाखौ जेबो साननाङा माइया गावबा गावनो सावनानै लादों खोमा जोंखौसो दाय होफैदों बिमा नोंनो फन हरदोंना हराखै भियेटनामाव थांनानै एन्टनिय'नि खबरखौनो हरनो रोंला माथो बहा दंहैयोबा एन्टनिय'आबा माथो खोनानाय बायदिब्ला सनथलानि फिसाजोआबो बहाबासो दंहैयोनो लोगोसो हमलायहैयाखैथ' बिसोर सानैया मा खालामबावगोन आं बे एन्टनिय'नि थाखायनो आंहा जेरैबो जाला फनबो थिखोआ मानसियानो भियेटनामाव दङना गैया आंहा दाउटसो दङ बेनोथ' बे मानसि थिनहरनायखौ मोजाङै खबर लानो होबाव जापानाव थांनो होदों आं जापानावसो दंहैमारो खोमा मानसिया होमबाना मिथिगोन बियो सनथलानि फिसाजोजों दङना गैया एन्टनिय' सेनपाइ थौदो आं नोंखौ लानानै थांनोसै रुमाव बोथोरा बिराद गुसु नोंथाङा जेकेट गिदिरबो गानाखै जेबो नङा मिनातो नों आंखौ टेनसन लानाङा मानो लाया जानांगौ सेनपाइ नोंथांनि दायित्वआ आंनाव दङ सेनपाइ नोंथांखौ आं जेबो जानो होआ नोंथांनि देहा मोदोम गासैखौबो थिग खालामनानैसो भारताव हगार हरगोन नों जेबो सानाङा आं मोजाङैनो दं मा होनखो माइबारिखौ सावनानै गालांबाय जोंलारिमोननिखौ माब्रै माइबारि सावनाय जालायखो सोरनि फाव बेलाय मिन्थिथ'वाखै सोरथाय आच्छा फावगालि उनाव फन हरफिनगोन आं बानलु बायदां सोरनि माइबारि खामदों माथो बेबो खोनाबायसो दा मा होननानै बुंगोन आं बानलु बायदां सोरनि माइबारि खामदों आं माइबारि खामनायनि खोथा रायलायदों जानो बानलु बायदां मोजाङै खोन्था सोरनि माइबारि खामदों रावनिबो खामाखै बानलु बायदां मोजाङै खोन्थागोन ना दिनै आङो न'आव फन हरबाबो रावबो थिखोआखै खोन्थालाय सोरनि माइबारि खामदों होनदों रावनिबो खामाखै दे होमबालाय उनावबाबो मिन्थिखागोन आं सोरनि माइबारि खामदों आच्छा बानलु आङो थांनोसै दे आंखौ बेहालागि दोनफैनायनि थाखाय थेंक इउ नोंबो हटेलसिम मोजाङै थांबानो जाबाय आरो न'आव थांनायनि सिगां खेबसे लोगो हमलांबानो जाबाय दे अके बाय गुड नाइट जोंलारि नोंनो जुदि आं सैथो बाथ्राखौ दायो खोन्थायोब्ला नोंथ' सहायनो हाखानाय नंखाया खोन्थायैयाबा मोजां जाखोना माखो आरो आं माब्लानिफ्राय बिदि थगायग्रा जाखो बेबो जोंलारिखौ बेफोर गासिबो एन्टनिय'मोननि खामानि नङाथ' एन्टनिय'खौ दिनैनो लोगो हमनांगोन आं जानाय नङा सेनपाइ थौदो एन्टनिय' नाथ' आं जोंलारिजों रायलायनि जागोन दे आं गारियाव नेगोन एन्टनिय' नों दहायबो आंजों मोजाङै रायलायासै नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय एफा गुसुआव मानो बाहेरायाव ओंखारदों नों आंखौ बाथो नोंनि देहायाबोथ' मोजां नङाना ओमफ्राय नोंनि आथिङा मोजां जाबायना एन्टनिय' औ मोजां जाबाय फंसे बाथ्रा खोन्थागोन ना नोङो एन्टनिय' जापानाव फैनानैनो आंखौ मानो लोगो हमाखै बे खोथाखौनो मानो गले गले सोंगासिनो नोंनो बुंलाय आं नोंनि सेराव माबोरै ओंखारगोन आंनि थाखायनो नोंनि नखरा आरो नों खस्थ' मोनदों नोंबोथ' आंनि थाखाय आथिङा खस्थ' मोनदों ना समाव आंखौ एक्सिडेन्ट खालामनो नागिरनायाव नों मानो गावनि जिउखौनो बेफोरबायदि खालामना लानाय एन्टनिय' मानो होनोब्ला आं थांना थासान्दियाव नोंखौ जेबो जानो होआ अब्ला नों मानो आंखौ गारनानै थांनाय बेबो आंनो जेबो खोन्थायालासिनो मिन्थिगौना नोङो एन्टनिय' आं सोमोन्दोखौ गुलाय गुजाय गुसेबो मोजां मोना बेनि सायाव आंनो खोन्थायालासिनो आंनिफ्राय गोजान जायोब्ला बेखौ आरोबाव बांसिन गाज्रि मोनो आं खमसे खम नोंथ' आंखौ खेबसे लोगो हमनो हायोमोन ना नों मा सानदों एन्टनिय' नों मानो जेबो खोथाखौनो खोन्थानो नागिरा आंनो आं मा होननानै खोन्थानो जायनि थाखाय नों एसेबां दुखु मोनदों आं दासिमबो गावखौनो दायनिगिरि मोनबाय थायो थेवबो नों आंनो खोन्थायालासिनो भियेटनामाव मानो थांनाय
मिथिगौ ना जे दिनखालि नोङो भियेटनामाव थांदों बै दिनखालि आं नोंखौ बेसेबां लोगो हमनो नाजादों नाथाय नोंथ' बै समाव आंखौ सिनायबावामोन नों गावखौनो मा साननानै लायो एन्टनिय गोसो जाबा आंनि सेराव फैयो गोसो जाबा थाङो गोसो जाबा मोजां मोनो गोसो जाबा अनो गोसो जाबा गावनि गोसो बायदि खालामनानै गालाङो नोंनि नोजोराव आं मा बुंलाय एन्टनिय आङो नोंखौ सानसे गारनानै थांदोंमोन बिनिबो जाहोन दङ आं नोंनो जाहोनखौ खोन्थाखायो नाथाय नों जाहोन खोन्थायालासिनो मानो हारसिं नों आंखौ गारनानै थाङो बुंलाय जांलारि आं खालि बेखौल' लुबैयो नों जेब्लाबो मोजाङै थाबानो जाबाय आरो आं नोंखौ नोंनि दावबायनाय लामायाव मालाबाबो हेंथा होनो गोसो गैया आंनि आइया जेसेबां नोंखौ दुखु होदों आंनि आइ बायदिनो आंबो नोंखौ दुखु होफादों बेनिखायनो आंखौ निमाहा हो मिथिगौ नोंसानि आइया जोबोद गाज्रि खामानि मावदों आरो आं नोंसा आइखौ मालाबाबो आं निमाहा होआ जेब्लासिम नोंसानि बिमा बिफाया जोंहानि आइनाव जोंहानि आफानाव निमाहा बिया अब्लासिम आं मालाबाबो नोंनि पेरेन्ट्सखौ निमाहा होआ होनोबो नाङा आरो आंनि पेरेन्ट्सनि थाखायनो आं नोंनि सेराव नुजानो हायाखैमोन जोंलारि नों मिथिगौ ना नोंनि सेराव आं माबायदि गसंनानै दं आंनि थाखायनो नों जे बेसेबां खस्थ' मोनदों आरो आं नोंखौ खस्थ' होनो गोसो गैला बेनिखायनो आं सानो नों जेब्लाबो नोंनि गोसो बायदि खामानि मावलांदो नों जेखौ सानो बेखौ मावलांदो एन्टनिय जोबथा खेबसेनि थाखाय फंसे खोथा सोंबावनि मा नों आंखौ मोजां मोनो दाबो एन्टनिय जोंलारि आं नोंखौ जेब्लाबो मोजां मोनो नाथाय आं नोंनि केरियाराव गेजेराव हाबनो गोसो गैया बेनिखायनो नोङो आंनि खोथा सानालासिनो आगबारिलांदो मा एसेबां गोरलैयैनो नों बिदि बुंबाय औ मोजाङै आगबारिलांदो नों मानो बिदि बुंखो नोङो बुंलाय मानो बिदि बुंखो नोंनि थिननाय बायदिनो गासिबो जाजोबनांगौ नामा नों गार होनबानो गारनांगौ नों मोजां मोन होनबानो मोननांगौ नोंनि थाखायनो आंनि लोगो फावगालिखौबो थगायनांगौ गोनां जादों नों जबरदस्ति आंनि लाइफआव फैदों आरो नों गावनो हारसिं आंखौ गारनानै थांनो नागिरदों मानो गासैबो खेथ्रआव नों नोंनि गोसो बायदिल' मावनो लुबैयो एन्टनिय मानो नोंनि नोजोराव आंनि साननायफ्रा भेलु गैया नामा मानो बिदि नोङो एन्टनिय मानो गावनि खोथाखौल' सानो आंखौ निमाहा हो आं नोंनि केरियाराव गेजेराव फैनो गोसो गैला बाय मानो बिदि बुङो नोङो एसेबां गोरलैयै आंनि जिउआव फैयो आंनि जिउनिफ्राय थाङो गारहोनो मोजां मोनोनो नोंनि गोसो बायदिल' मानो जाजोबनांगौ जाखो नोङो आंनो खोन्थायालासिनो गोमानानै थाङो आंनि सेराव हरखाब फैयो आरो गावखौ बावनो खोन्थायो नोंनि साननाय नोंनि मथेल' आं मावजोबनांगौ नामा एन्टनिय जोंलारि आंखौ निमाहा होदो जोंलारि आंनि थाखाय नों जोबोद खस्थ' मोनबाय आरो आं खस्थ' होनो गोसो गैला माबायदि खोथा बुंनो हायो नोङो बाय एन्टनिय हामबासो गाबनानै जेबो लाब गैया जाय नोंनि मोजां मोननायखौनो बुजियाखैबा जाय मोजां मोननायनि मुङाव मोजां मोननोल' रोंगौ बेनिफ्राय गिनानै फावसायनाय थायो बिनि थाखाय नों मानो गाबदों जायखौ आं मोजां मोनो बिसोरो आंनिफ्राय गासिबो गोजानाव थांबाय थायो बे मोजां मोननायानो जा लोगोआनो जा मानो एसेबां खस्थ' आंनि लाइफआ बारलु मेदाम जायखौ आं गोसो थोयो बेजों आं मानो थानो मोना जायखौ आं गोसो थोयो बेनि थाखाय आं मानो खस्थ' मोननांगौ जाखो मा हिन्जावसाफोरा गोसो थोनो मोन्थाय गैया नामा बेफोर गासिबो आं गोरिबनि थाखायसो नामा दिनै आं गोरिबनि थाखाय एन्टनिय बिमा बिफाया आंखौ नायनो बायो आंनि न'खरखौबो खस्थ' होयो हाजासे गाबनानै लाबानो जाबाय मानो होनोब्ला बेफोरबायदि गाबनायखौ उनावहाय नों जायगा होनो मोना आरो बोथोराबो ओरैबायदि गुसु नों बेवहाय मानो गाबबाय थाबावदों जाय नोंनि गाबनायनि बेसेनखौ नों बुजियाबा बेनिखायनो सिरि सिरि थादो आरो हस्टेलसिम थौदो आं नोंखौ दोनलांगोन बारलु मेदाम नों सानदों जानो हागौ आंखौ जोबोद लोरबां नाथाय आं एन्टनियखौ गोसो थोयोमोन बे जेखौ खालामनो खोन्थादों बेखौनो खालामदों नाथाय बियो मानो दसेनो फैयो दसेनो थांफिनो आंनि जिउआव जाबाय बोथोरा जोबोद गुसु बांद्राय गाबबाय थानांला नोंहा गाबोन क्लासबो दं डिउटिबो दङ ना नोङो बेवहाय फरायनोसो फैदों सोरनिबा थाखाय गाबनो फैयाखै नोंनि थाखाय नोंनि बिमा बिफाया बेसेबां आसा दं मिजिं दं मानो नोङो एन्टनियनि थाखाय गाबबाय थादों आं मिन्थिगौ बारलु मेदाम नाथाय जेसेबां गोरा खालामा मानो जेखौ जों गोसो थोयो बेनि थाखाय एसेबाबो दुखु मोनखागोन ना आं बुजिदों बेनिखायनो गाबनांला थौदो आं नोंखौ हस्टेलसिम दोननानै फैनोसै सेनपाइ माबाफोर होनदों नामा जोंलारिया
जेबो बुङाखै एखेबाबो आंनि गोसोनि खोथाखौनो फोरमायनो हायासै जेसेबां नों बेनि खाथियाव थांनो सानो मोनसे ना मोनसे प्रब्लेम जानानै होबाय थायो आंनि बिमा बिफाया जोंलारिनि न'खराव जेब्लाबो अर सुनानै होबाय थायो खोनानो मोन्दों दिनैबो माइ बारिखौ सावनानै होजोब्बाय होननानै अब्ला आङो मा मोखाङै जोंलारिखौ आं गावनि खालामनो होननानै बुंनो जायनि थाखाय बियो एसेबां खस्थ' मोनगासिनो आरो जापानाव एसेबां मिजिं लानानै फैनायखौ आं माबोरै हेंथा होनो जेब्लासिम आंनि बिमा बिफाया आं जोंलारिनिफ्राय गोजानाव दं होननानै साना अब्लासिम बिसोर जोंलारिनि न'खरखौ नागारनाय नङा बिराद दुखुनांथाव बाथ्रा जाबाय सोरबा फैदों नामा सेनफ्राय सासे सेंग्राया फैदों सोर सेंग्रा बे जोंलारिजों रायलायनाया बानलु बायदां औ लिंनानै लाबो मानो फैदों बानलु बायदाङा आरो बियो आंखौ माबोरै मिथिगौ बेवहाय दङ होननानै बानलु बायदां जिराय आं बेवहाय जिरायनो फैयाखै मोनसे खोथासो बुंनो फैदों जोंलारिनिफ्राय गोजानाव था नोंनि खोथाखौ आं मानो लानो नोंगौ आं नोंसोरनि न'खरखौ दुखु होदों आरो बे खोथाखौबो मिथिना लानाया मोजां जे बेवहाय आंनि जेबो आखाइ गैया गासिबो फेमिलिनि नारसिननायावसोमोन आं बेखौबो गनायो आं फावगारिखौ जोबोद दुखु होदों नों साबेसेखौ दुखु होदों बेखौ आं हिसाब खालामा खालि नों जोंलारिनिफ्राय गोजानाव था नों मिथिगौ ना नोंनि थाखायनो जोंलारिया बेसेबां खस्थ' मोनदों बेखौथ' नोङो मिथिखाबाय बेखौ मिथिसेयावबो मानो नों जोंलारिनि साखाथियाव नुजाफैबाय थायो नों जोंलारिखौ लानो हाया खेबसेनो ब्रेकआप खालामनानै थांनो हाया नों बिनि मोजांबो नायनो हाया गाज्रिबो नायनो हाया नामा माबायदि गिख'नि मोजां मोननाय बे बानलु बायदां नों आंनि मोजां मोननायखौ मा मिथिनो आरो जों सानैनि मोजां मोनलायनायाव हाबनो नों सोर आं बानलु बायदां नों जुदि सैथोयैनो जुदि जोंलारिखौ मोजां मोनोमोनब्ला नों दासिमबो मानो बेखौ मोजाङै दोननो हायाखै नोंनि थाखायनो मानो दासिमबो गाबगासिनो दङ जोंलारिया आरो नोंनि न'खरनि मानसिफोरा माब्रै नों थानायावनो जोंलारिनि न'खरखौ एसेबां सिलिंखार खालामनो नाजागासिनो खेबसेल' नङा खेबनै खेबथाम आरो जोंलारिनि जिउखौ फोजोबनो नागिरदों अब्ला नों गावखौनो जोंलारिखौ मोजां मोननाय होननानै लानो नों लाजिया नामा नोंहा जुदि जोंलारिखौ एसेबां मोजां मोनथारोबा बेखौ जोथोनै लाखिनो रोंनायाबो नोंनि दायथ' जोंलारिखौ मोजां मोननो रोंदोंबा बिनि न'खरखौ नायनायाबो नोंनि बिबान खुगाजोंल' मोजां मोनो होननानै बुंब्ला जाया बेनिखायनो आं नोंखौ मोजाङैनो बुंदों जोंलारिनिफ्राय गोजानाव था बानलु बायदां नों बुंनायाबो सैथो नाथाय आंनि जायगायाव नों थानानै नायबा मोनथिगोन आं माबोरै जुजिनो हानो बुहुमनि गासैजोंबो जुजिनो हागोन नाथाय गावनि बिमा बिफाजों बोरै एगेन्स्टआव थांनो जि बुस्थुआ सैथो बेजों जेब्लाबो थाफानांगौ बिमायानो जा बिबैयानो जा भगबानानो जा जेराव मोजां मोनलायनायनि बेरेखा सोरबा मावनानै होयो बेवहाय सोरखौ गिनांगौ नों गिख' नामा मोजां मोननो रोंदोंब्ला मोगा मोगि जानोबो सोलों जोंलारिया नोंखौ बिराद मोजां मोनो नाथाय थासारिखौ लानानै बे नोंखौ गोसो थोआबो जानो हागौ जोंलारिखौ साननानै एसे बुजि आरो बेखौ मालाबाबो गाबहोनाङा मोजां मोननाय दङब्ला गोसो थोनाय दङब्ला जोंलारिखौ गाबहोनो थांनानै गावनि खालामै दां बिनि प्रब्लेमफोरखौबो मोजां मोननो सोलों बिनि न'खरखौबो बेनिफ्राय आरो आं नोंनिफ्राय जेबो लुबैया जुदि बेखिनिखौबो मावनो हायाबा नों रावखौबो गोसो थोनोनो नाङा बानलु बायदां नोंबो जोंलारिनि थाखाय इसेबां सानो बेखौ मिथिनानै गोजोननाय मोनबाय नोंनि गोजोननाय गोजोनैखौ आंनो नाङा खालि जोंलारिखौल' दागाबो नों बेखौ सैथो गोसोजों मोजां मोनोब्ला गिनायफोरखौ गार आरो बेनि दावबायनायाव जेब्लाबो हेफाजाब हो गाबहोनो नाङा सेनपाइ बेयो सैथोखौनो बुंदों मिनाथ' आं गाबोननो जोंलारिखौ थांनानै मोजाङै बुंहैगोन जोंलारि आं फैगासिनो नोंनि सेराव